IAS IPS अफिसारनि IAS IPS नि गोनांथि दङ आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव IAS IPS गैयामोन बेखायनो बर' एबा गैया बेखायनो बर'लेण्ड एबा बड'लेण्डखौ मोननो हाया होननानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन बेखौ नोजोर होनानै थांनाय 17 बोसोराव मानो थाखाय हाग्रामा महिलारिया एबा जुदि IAS IPS नि मोनसे रायजो खुंनो जुदि IAS IPS नि गोनांथि दं अब्ला थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा मानो थाखाय सुपार 50 थामहिनबा प्रमोद बर'नि आथिखालनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा जाबायदि थांखि लादों बे थांखिखौ थांनाय 17 बोसोराव मानो हाग्रामा महिलारि बिथाङा थांखि लायासै होननानै माखासे सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि मेलेमजिबि बिथांमोना बाथ्रा थांखिना बुंनायखौ नुनो मोननाय जादों आरो आथिखालाव प्रमोद बर'नि दैदेननाय BTR सरकारा फरायसाफोरखौ नोजोर होनानै एबा सानसे बेलासे बर' हारिखौ एबा बर' रायजोखौ खुंनो थाखाय एबा आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनियाव गोनांथि जानाय IAS IPS नि थाखाय BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा BTR प्रमोद बर'जों दैदेनजानाय BTR सरकारा सुपार 50 नि गेजेरजों बोसोराव 50 फरायसाफोरखौ UPC APC नि थाखाय दिल्ली फारसे फरायहोगासिनो दङ बेखौ लानानै गोबां साबायखर बावदों जोंनि बर'नि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरा आरो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा मा जाहोनाव फरायसाफोरखौ बेबायदि प्रमोद बर' बायदि साननानै खामानि मावासै जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा IAS IPS गैयाबा जुदि बड'लेण्डखौ खुंनो हायाबा मोनसे रायजोखौ खुंनो हाया होननानै मिथिसेयावबो मा जाहोनाव बेबायदि फरायसाफोरखौ APC UPC आनजादनि थाखाय फरायहोआसै होननानै माखासे रायजो राजाफोरा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला बे समाव हाग्रामा महिलारि आरो प्रमोद बर'खौ सनितपुर आरो गहपुरनि रायजो राजाफ्रा सोलोंथाइ बिथिंखौ लानानै आरो UPC एबा सुपार 50 खौ लानानै आरो थांनाय 17 बोसोराव सरकार सोलायबोनाय सोलोंथाइनि खामानि मावबोनाय बाथ्राखौ मा फोरमायदों जों आबुङै मिथिना लानि आंथ' जोबोद दुखु फोरमायो मानि बे दुदनसो जाबाय नामा माबानो पान्डबफोरनो हा इसेबो होआ होमबा जों बर' नङा नामा बर' जातिखौ नेवसिनाय बिथाङा जोंनिथिं सोरबा सानजाथिं बै इलेक्सन समाव फैगोन नामा बिथाङा मोखां होयैआनो मोजां आं बेखौनो डाइरेक्ट बुंदों बिथांनि साननाया माबायदि साननाय मोजां बुंनानै जोंनि फारसे बेफोरबायदि अन्याय माने माबा लानाया गोसोआव लानाया बे जोबोद अयनाय जादों सानजाबासि रायजोनि थाखाय जों सनितपुरा जोबोद दुखु फोरमायो आरो जों बेखौ खोनानाय लोगो लोगो रादाबखौ खोनानाय लोगो लोगो जोबोद माने सनितपुरबासिया बिनि छात्रनि थाखाय खामानि मावाब्ला बे खिन्थु अन्याय खालामनाय जागोन आरो बिथाङा जिथुनिखि माबादों जिबायदि बुंबाय थादों BTR आव सान्थि गैयाना दालाय माथो जों एकदम गोसो माने गोजोनैनो दङ दा आरो जों मोजाङै गिदिंनानै जोंनि गथ' गथाय गासैबो सोलोंथायावनो हक जिखुनु खामानियाव हक बेफार बिजनेसावनो हक दा बेसेबां मोजां जोंनिया डेभेलप जागासिनो दं आरो आङो मोनसे खावलायनाय जोंनि BTR नि चिफ सार आरो जोंहा फेरेंगा सारा जोंनि बे ओनसोलाव दावबायफैनांगौ आं वेलकाम खालामो बिथां फेरेंगा सारखौथ' जोंहा जोबोद लुगैदों बेनिखायनो बिथाङा जिहेतु हाग्रानि राजा बेनिखायनो हाग्रानि ओनसोलनि मानसिफोरखौ नायफैयाबालाय बोरै जानो बिथांखौ जिथुनिखि थांनाय समाव जायबायदि जोंनो बिथोन होलांदोंमोन बिथांनि जिथुनिखि बुंनाय रावफ्रा जोंनि गोसो गोरबोआव दासिमबो आमथा जानानै दङ बेनिखायनो बिथाङा फैथारनांगौ सम लानानै आङो बिथांजों चिफजों जोंनि चिफ बड'लेण्डनि चिफ प्रमोद बर' सारखौबो आङो नुजाथि फैनो थाखाय खावलायबाय जोबोद मोजां दा थासारिया जोबोद मोजां गोदोथ' असान्तिमोन हाग्रामानि दिनाव गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव माबालायनाय बै जायगायाव बे थांनो हाया जोङो बड'लेण्ड ओइ नोंसोर बबेनिलै जों सानजापारनि सनितपुरनि होनबाथाय जों खारखानाङोमोन ओरैबायदि थासारिमोन दा खिन्थु सोरबा सनितपुरनि सोर क'क्राझारनि जोंनि गोसोआवथ' क'क्राझार होननानै जोङो बिराद वेलकाम खालामो नाथाय बै हाग्रामानि दिनाव जोंखौ सनितपुरबासि होननानै एखेबारे सोरखौबा माने लामानिफ्राय माने मेहेरोमोन आरो नेरनाय फाव दिन्थियोमोन बेफोरो जाहाथे जोंनियाव दा गैला जोबोद मोजां सान्थि जोङो दा बहुद सान्थि आरो माने अख्रांजों हाजों जेसेबां फाराग दा BTR जों आरो BTC जों BTR नि जिथुनिखि दा सान्थि आरो BTC नि सान्थिजों रुजुथावा दा प्रमोद बर' सारनि जिथु सान्थि लाबोनाय बे सान्थिया जोबोद गोजोर आरो जों बेखौ जेब्लाबो वेलकाम खालामो सनितपुरबासि रायजो जानानै आरो बिथाङा जिउ लावथों बिथाङा जिउ गोलाव जाथों जोंनि
सान्तिखौ लुबैथों दा भेन्सार स्कुलफोरनि जिथुनिखि थासारि बेखौबो बिथाङा मावनो लादों आरो बेखौ जों वेलकाम खालामो जोंनाव हाई स्कुल माखासे भेन्सार दङ बेफोरखौ जाहाथे एमइ स्कुल दङ बेफोर बर'नि जिथुनिखि डेभेलपमेन्ट जिहेतु बिथाङा एडुकेसन खेथ्रआव जोबोद गोसो होदों बेनिखायनो जुदि सोलोंथाइ थायोबासो जाथिया डेभेलप जायो बेफोरखौ जाहाथे बिथाङा गावनि मेलेमजों जिहेतु मावनो लानो बेफोरो जोबोद बाख्नायथाव जों प्रमद बर'खौ जेब्लाबो वेलकाम खालामो गोसो गोरबोजों हास्थायो आरो बिथांनि जिउआ अराय सम जोरथों गोजोर जाथों आं बेखौनो हास्थायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ इसोरनो फोजोबबाय गोजोन्थों। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021